आंनि बुंनायफोरा माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होदो अननानै। नानिया मा जाजेनामोन, बोरै जाजेनामोन, मा बेमार जाजेनामोन, दा बे हालोदाव दं आरो जाजेननायनिफ्राय दासिमाव बे हालोदाव दं। खुलुमबाय लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्रा गासैनिसिमबो बिब' फंबाय, बिदा बिनानाव, आदै मादै गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गोबां मानसियानो सोंहरगासिनो दं दि नानिया मा जाजेनामोन, मा बेमार जाजेनामोन, बिनि सायाव सोंहरगासिनो आरो दा जोङो जाजेननायखौ बुङोब्ला माबासो जादोंमोन आरो सिगाङाव जेब्ला जोनोम जानानै 7 मास जायो अब्ला फास्राय खामनाय बायदिसो जादोंमोन बेना। फास्राय खामनाय बायदि माने बिदि आथिं खना खना साइडआव माने गोजा जाबाय थादोंमोन आरो बेखौ जोङो बिदिनो मेडिकेलफ्राव देखायहैनानै फार्मासिफ्राव बिदिनो पाउडार लायदों आरो जेब्ला 7 मास जायो अब्ला पाउडारखौ लायनानै बेनो होफैदों आरो होफैना फुनफैदों। ओमफ्राय रानाखै, जेबो जायाखै। स्टार्टिङाव आरो बिदि जादोंमोन, राना जाबाय थाबाय। बिनि उनाव बिदिनो मास मोनसेसो थाबाय। जेब्ला मास मोनसेसो थायो अब्ला जोङो मोजां आन्दाज लानानै हेल लानानै नायबाय आरो बेखौ माबोरै बिदि जादों, मानो फास्राय खामनो खारनो रोङाखै, मानो राना होननानै जों नायब्ला अब्ला बिनि हासुग्रानिफ्राय माने थै फैयोमोन आरो एसे थै फैबाय थायोमोन। बे थैयानो माने बेखौ फास्राय खामहोबाय थायोमोन आरो माने रानखांनो रोङा, थैयानो फैबाय थायो नालाय रानखांनो रोङामोन आरो बिदिखौ जोङो नुनानै बिदिनो अजाफोरनाव लांबाय, नायखांग्राफोरनाव गोबां लांबाय, मुलि होबाय, गानो रोङाखै आरो बिदिनो बे थै फैनाया बारानिफ्राय बारा जालांबाय, एसेनिफ्राय एसे बांसिन जाबाय, सप्तायावनो खेबनै खेबथाम बिदि फैग्रा जाबाय आरो अब्ला जों सानबाय बेमाराथ' मा जामारखो, बियो हामगोना हामा होननानै जोङो बयनावबो सोंबाय आरो डक्टरफोरनावबो सोंबाय। डक्टरफ्रा अब्लाबो जों बिदिनो जोंनाथ' ओरै फाथाबारियावमोन नालाय जोङो आमथिखायाव देखायनाय जादोंमोन। आमथिखानि डक्टरनो फार्स्ट टाइमाव डक्टरनो देखायजेननाया जों आमथिखायाव देखायजेनदोंमोन आरो आमथिखानि माबायाव देखायजेननायाव जोङो आमथिखानि डक्टरा बुंबाय उन्दै समफ्राव दुखु मोनोब्ला बिदिनो जायो होननानै बुंबाय आरो बियो हारसिंनो गालांगोन, देरबा गालांगोन होनना बुंबाय। देरबा गालांगोन नालाय जोंहाबो मोजांखौ मोजां सानबाय, गागोन बे होननानै जोङो जेबो माबायासै आरो गावसोर मुलि लिरना होबाय, बे मुलिखौ जों जाहोबाय थाबाय। जाहोनायसेयावबो बेयो हामासै। जोङो आरो बे हामिखौ नुनानै जों नायखांग्रानाव लांबाय आरो जेब्ला नायखांग्रानाव लाङो, नायखांग्राया होनबाय बिदिनो मानसिनि माया दङ, बिदि खालामनांगोन, बिदि खालामनांगोन होनना बुंबाय। जोङो जे खालामनो थिनदों बेखौ जों खालामजोब्बाय, बे खालामसेयावबो जेबो हामासै आरो बारानिफ्राय बारा जालांसिनबाय, लासैनो बारा जालांबाय। अब्ला जों बारा जाबाय थानायाव बङाइगावनि आगस्टिन हस्पिटालाव जोङो सन'ग्राफि खालामनो लांबाय। जेब्ला सन'ग्राफि खालामो अब्ला सन'ग्राफि खालामनायनि रिपर्टआवबो बिसोरो डक्टरफ्रा बुंबाय मोनसे गाराय जादों फिसानो, जेबो नङा, बेनिफ्रायनो थै फैदों होननानै बिसोरबो मुलिल' हरबाय। गिनांगौ जेबो नङा, बेयो ओरैनो हामलांगोन जाबाय आरो जों मुलि लिरगोन, बे मुलिखौ दौबाय थाबानो हामगोन होनना बुंबाय। जों दौफैबाय, दौफैबाय, बेजोंबो हामासै आरो बिनि उनाव बारा जासिनबावबाय। बारा जासिननायाव जोङो स्वागतआव लांनानै सिटि स्केन खालामबावबाय आरो सिटि स्केन खालामबाय, ब्लाड टेस्ट खालामबाय। ब्लाड टेस्ट खालामनानै सिटि स्केन खालामनायनि रिपर्टआव मोनबाय बेनाव टिउमार जाबाय होननानै बुंबाय डक्टरा।
गिदिर टिउमार जाबाय होननानै अब्ला जों बेखौ हानाय नंला नोंसोरो गोजानाव लांदो बिदि जादों आरो बिदि बुंनायाव जोङो गोजानाव लांनो थिननायाव बिसोरो लांनो थिनदोंब्लाबो बिसोरो रेफार खालामाखैमोन, न'आव लाबोनो होदोंमोन। जों न'आव लांनायनि उनाव जोङो साननैसो न'आव दोननानै बङाइगावनि सिभिल हस्पिटालाव लांदों। सिभिल हस्पिटालाव लांनायाव बिसोरो बुंबाय जोंनियावथ' बाव हानाय नङा, नोंसोरो बरपेटायाव लांदो होननानै जोंखौ बरपेटायाव थिनहरदों। जोङो बरपेटायाव लांबाय, बरपेटायावबो बिदिनो देखायबाय। देखायनायनि उनाव बुंबाय बिसोरबो जोंनाव हानाय नङा, बांसिन गोरलैफोरनि जोंनाव केपासिटि बिदि अपारेसन खालामनो हानाय बा माबा मोनसे खालामनो हानाय बांद्राय गैया, बिदि एफा गिदिर टिउमारखौ जोङो अपारेसन खालामनो हाया होननानै जोंखौ गुवाहाटियाव थिनहरबाय आरो गुवाहाटि फुराना जिएमसिआव थिनहरबाय। जों जिएमसिआव थांबाय, लानानै थांबाय एम्बुलेन्सजों। लानानै थांनाय समाव एकदम मानसिखौनो मोनगोन मोना जाबाय आरो एकदम बहुद सिरियास जालांबायमोन। खुनुरुखुम हस्पिटाल मोनहैबाय, मोनहैनानै इमारजेन्सियाव सोबाय। इमारजेन्सियाव सोनानै लगे लगे जोंखौ एडमिट खालामबाय आरो एडमिट खालामनानै फुराना बिल्डिं एडमिट खालामदोंमोन। बेनिफ्राय हरसे दोननानै अखानायै जोंखौ ओरै बे फुराना बिल्डिंनिफ्राय दानि गोदान हस्पिटालाव थिनहरबाय आरो गोदान हस्पिटाला जाहैबाय माबा होनो जिएमसिएइच स्पेसियेल होनो आरो सुपार स्पेलिटि होनो, स्पेसियेल सुपार स्पेलिटि बे सुपार स्पेसियेलिटि होनो नामा, बेयाव थिनहरबाय आरो बेयाव थिनहरनानै बाव बिदिनो 15 दिनसोनि उनाव थैयाबो खममोन नालाय थै होबाय। थै होखांनायनि उनाव जोंखौ डक्टर बि बरुवा केन्सार हस्पिटालाव थिनहरबाय आरो माने नानिखौ लाबोहोआखैबाबो आंखौ थिनहरबाय। आं थांनानै देखायहैबाय। डक्टरा रिपर्ट लिरना हरदोंमोन, नोंसोरो बेखौ केम' होनो हागोन ना हाया होननानै। बिसोरो बुंबाय जोंथ' डाइरेक्टलि केम' होनो हाया, बेनि बाय'प्सि रिपर्ट नांगोन बा बेखौ अपारेसन खालामनानै जोंनाव थिनहरनांगोन बिदि बुंबाय आरो। अब्ला डक्टरा बुंबाय, बे थिनहरफिनबाय आरो बे बि बरुवानि डक्टरा आंखौ बिदि बुंनानै थिनहरफिनबाय बा गावसोरबो लेटार लिरना हरफिनबाय उल्था बे डक्टरनो, ओरै सुपार स्पेलिटिनि हस्पिटालनि डक्टरनो। आं रिपर्टखौ लानानै फैबाय। डक्टरनो फैनायनि उनाव डक्टरा साननैसो थानानै रिपर्टखौ बेखौ नायनानै साननैसो थानानैनो अपारेसन खालामबाय आरो। अपारेसन खालामखांनायनि उनाव जोंखौ आइसिइउआव साननै दोननानै केन्सार हस्पिटालाव दोनहरबाय आरो। ओमफ्राय बे जिखुनु बाय'प्सि लानाय बे बाय'प्सिखौ केन्सार हस्पिटालावनो टेस्ट खालामबाय। टेस्ट खालामनायनि उनाव रिपर्टखौ मोनबाय। बिदिनो केम' लाबाय, केम' होबाय बिसोरो। नानिखौ केम' होनो जोंजों रायज्लायनानै केम'खौ होबाय। केम' होनायनि उनाव 6 माससोआ बेयो बिराद मोजां जाबाय आरो केम' लाबाय थानाय समावनो बिराद मोजां जाबाय, थाबायनो हाबाय। अब्ला बिनि बैसोआ जाबायमोन बोसोरसे जाबायमोन, थाबायनो हाबायमोन आरो बिराद थाबायबायबोमोन, मोजां जाबायमोन, रायज्लायबायबोमोन एसे। बिदिनो 6 माससोआ मोजां जाबाय, केम' लाबाय थाबाय। फारसेथिं जोंनाव केम' लानोबो नायैनो जोंनाव थाखा फैसा जोबजोब्बायमोन। अजानाव डक्टरनाव नायै जोंनाव थाखा फैसा थांबायमोन। बे समाव 4-5 लाखसोआ खारखाबाय आरो केम' लायैनो। ओमफ्राय थैबो होबाय नालाय, बिराद थै होबाय। थैनि थाखायबो बिराद मानसि बायनांदों। बिराद मानसिफोरनो फैसा होयै जोङो थैखौ माबानांदों आरो केम'नि दामाबो बांसिन बायह्रायावसो गोजा। मोनसे केम'आवनो 12,000, 13,000, 14,000 लायो। जों बायनानै होनांबाय। होयै होनानै 6 मासनि उनाव बियो बेमारा माने आरो देरफिनबाय आरो। देरफिननायाव अपारेसन खालामनो थाखाय जोङो बड'सा निउसाव खेबसे होनाय जादों। अनसुंथाइनि थाखाय होदोंमोन, बाव जेबो अनसुंथाइया होदोंमोन अब्लाबो बांद्राय माबा जायासै आरो। भिउआलाय जादोंमोन, अब्लाबो रायजोफोरनिफ्राय जों जेबो हेफाजाब मोनाखैमोन। बिदिनो सिखारदोंमोन 1000सेसो सिखारदोंमोन आरो बेजों जेबो साक्सेस जायासै। जोङो रिन दाहार लाबाय, हा हु फानजोबनानै गासैखौबो फानजोबनानै जोङो अपारेसनखौ दाखालि खालामहोबाय आरो
अब्ला खालामहोबाय जोङो। अपारेसन खालामखांनायनि उनाव बियो माने नै दाखालिनि अपारेसनाव बिराद गिदिर अपारेसन जादोंमोन नालाय, थैयानो खेबथाम खेबब्रै होनांखादों। मोननै थै सोनानैसो बेखौ अपारेसन खालामदों आरो अपारेसननि उनावबो थै सोबावदों आरो। सोबाय ओमफ्राय अपारेसनाव मोजाङैनो मोजां जाबाय। दा बिनि रानलांनायनि खारनाबो जाबाय अपारेसननि उनाव बेनो 15 दिन जानो होआखै आरो एन्टिबायटिक बिजि होबाय थादों गाराय राननायनि। बे गाराय राननायनि थुनायजोंनो मानसिया रानख्रेबलांसिनदों आरो रानख्रेबलांथारबाय। ओमफ्राय केन्सार हस्पिटालाव जोंखौ केम' लानो हागोन ना हाया होननानै थिनहरफिनदों आरो। GMCआव जोंखौ अपारेसन खालामदों नालाय नानिखौ, बेयाव केन्साराव थिनहरफिनबाय। अपारेसन खालामखांनायनि उनाव हागोन ना हाला होननानै बे नैथि अपारेसननि उनाव आरो थिनहरफिनबावदों। बाबा बुंबाय एफा सिरियासखौ जोङो केम' होनो हाला, जों बेखौ माने ट्रिटमेन्टखौनो जों होनो हाला होननानै बिसोरो जोंखौ गोजानाव लांनो होबाय आरो। नोंसोरो बेंगालर बायदियाव लांदो होननानै बुंबाय। बेंगालर बायदियाव लांनो होनायाव आङो जोंनि फेसबुकनि गेजेरजों बा इउटुबनि गेजेरजोंनो जों अनसुंथाइखौ बिनांगौ जादोंमोन। बिदों बिनायालाय बिबाय, बिनायाव एसे अनसुंथाइखौलाय बयबो रायजो राजाफ्रा बे समाव हरदों। बेनि गेजेरजों आरो बड'लेण्ड बुब्लि चेनेलावबो जोंनि माबाखौ हगारदोंमोन आरो अनसुंथाइनि थाखाय हगारदोंमोन। टटेलि सिखारदोंमोन 50,000सो सिखारदों आरो जोंनि बिनाय आरो बिसिनि बड'लेण्ड बुब्लि निउसनि गेजेरजों जों 50,000सोखौ मोनदोंमोन। बे समावथ' जोंहा लांनो हानायनि ओमफ्राय मोजां अनसुंथाइबो जायासै, जोङो गोजानावबो लांनाय जायासै आरो जों सरकारनावबो खावलायहैबाय थादोंबाबो जों जेबो मोनाखै। बिनि थाखाय जों लांनायबो जायासै। दा नानिनि हालोदाबो गाज्रि जालांसिननायखाय जों गोजानावबो लाङासै आरो। बिदिनो जाबाय, लांनो मोनासै गोजानावबो। बिसिनिफ्रायथ' लांनो होखाबायमोन नालाय जोंसो लांनो हायासै, थाखा फैसानि गेजेरजों जों लांनो हायासै आरो। दा जे 50,000 सिखारनाय बियो जोंनि बे न'निफ्राय गुवाहाटिसिम थांलाय फैलायावनो थांफिनजोब्बाय आरो। जानाय लोंनाय बा हजोंहाय थाहैनाय रुम लानानै बेयावनो थांफिनजोब्बाय आरो। दा लासै लासै बिसोरबो गुवाहाटिनि बे सुपार स्पेसियेलिटि हस्पिटालनिफ्रायबो दाखालि थै होखां माखां बिसोरबो बुंनांगौ जाहैबाय जोंनावबो फाहामथाय, मोजां फाहामथाय होनो थाखाय, बेखौ फाहामथारनो थाखाय, मोजां खालामथारनो थाखाय जोंहाबो राहा गैला होननानै बिसोरबो आखाइ थिखांबाय, जोंखौ न'आव लाबोनो होबाय। दा बेनो आरो बिदिनो जादोंमोन। बियो बिराद गिदिर टिउमारसोमोन आरो। फिसा बुस्थुनिफ्रायनो मारै बिदि टिउमार जालांखो जोंबोथ' बुंनो हाया, बिदि जालांबाय। दा नानिनि हालोदखौथ' बयबो नुखाबायानो। दा बिदिनोसै आरो रायजोफोर, जों बेयाव हाला होननायाव जोङो दा थुक्राझार BBCA प्रेयार सेन्टाराव लाबोनांगौ जाबाय। बे लास्ट स्टेजाव जोङो इसोरनि आखायाव गथायबाय आरो। बेनो लास्ट नालाय जों इसोरनि आखायावनो गथायखाबाय। इसोरा जा मावो, गाव दोननो गोसोबा दोनगोन, लांनो गोसोबा लांगोन, बियो इसोरानो हरखानाय, इसोरानो फाहामगोन। जुदि थानांगौ दङब्ला फाहामगोन, लांनांगौ दङबा मालाय लांफिनगोन, जोंबोथ' जेबो बुंनो हाया। बे गोसो गोरबोफ्राव दुखुफ्रा थायो आरो, अब्लाबो माथो खालामनो, बे इसोरनि इस्सासो। दा नोंसोरो नानिखौबो नायनो हागोन। नानिया दायो उन्दुगासिनो दङ, बियो उन्दुदों नै दायो। दायो बिदि उन्दुगासिनो बियो। दा बे हालोदाव दङ आरो, जाजेननायनिफ्राय दासिमाव बे हालोदाव दं। आथिं आखाया नै हाराल'सै, आथिङा एकदम हारा गोजाखासै आरो। बेबो ओरैनिया एसे मोजाङैनो दं, आथिङा हरैनिया एसे हारासिन जासिनबाय आरो। दा आखाइखौ नायोबालाय आखाइयाबो मेगनफोरा नायनाय हाबसोजोब्बाय।
उदैखौ बुंनो थाङोबा नै उदैयाव बिखायानो बेसेबांबा गोजौ, उदैया नै बिदि आरो नै दा बे अबस्थायाव दङ आरो जाजेननायनिफ्राय दासिमाव बे अबस्थायाव दङ। गेजेर ससेयाव मोजां जानानै अपारेसन खेबसे खालामनायनि उनाव बे अबस्थायावनो। दा उन्दुदों आरो बे। एसेनोसै रायजोफोर, गोजोन्थों। भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टफ्राव कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों रायजोफोर।